खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नगरनिफ्राय साख्रिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया गाहायै बे रादाबखौ गुबुन गुबुन रादाब बिलाइनिफ्राय खारि बुथुमनाय जादों सेथियाव हौवासाफोरनि थाखाय सेलमेन हिनजावसाफोरनि थाखाय सेलगार्ल थावनिया जाबाय बेलटलानि मुंदांखा दिन्थिफुंमा न' एबा श'रुमाव आरो गोबां मिथिबावनो थाखाय 2307000 नाम्बाराव कल खालामनो हागोन नैथियाव एयारलाइन ग्राउन्ड स्टाफनि थाखाय बे पस्टआव आनजाद लायालासिनो थोंजोङै थिसननाय जागोन बे पस्टआव रोंगौथिनि गोनांथिया एचएस पास जानांगोन थावनिया जागोन गुवाहाटी आरो शिलं सेलारिया 22,500 निफ्राय 47,800 सिम आरोबाव गोबां मिथिनो थाखाय 6900330797 एबा 6900330789 बेयाव कल खालामनो हागोन एड्रेसा जागोन पल्टन बाजार NECG गुवाहाटी थामथियाव नर्थ इस्ट निउट्रिएन्ट्स प्राइवेट लिमिटेड मंगलदैनि रामहारियाव 2 निफ्राय 3 बोसोर एक्सपिरियेन्स गोनां MBA फरायसाफोरनि थाखाय HR एसिस्टेन्ट मेनेजार HR एक्जिकिउटिभ जायफोर फरायसाफोरा गोसो दं बेसोरो हेमन्त गोस्वामी @nenpl.in आव फल' खालामनो हागोन बेयाव 7 साननि उनावनो रिजाल्टखौ मोननाय जागोन आसामनि गलाघाट जिल्लायाव CBSE स्कुलाव गोख्रै पोस्ट ग्रेजुएट टिचारनि इंलिश इकनमिक आरो ट्रेन्ड ग्रेजुएट टिचार इंलिश आरो मन्टेसरिस ट्रेनिं टिचार एबा गेलेग्रा फोथारनि फोरोंगिरि गाहायै बेनि दान बान्थाखौ नायना होनाय जागोन बे साख्रिनि थाखाय गोबां सोमोन्दै लाखिनो थाखाय sankardarji@gmail.com आव फल' खालामनो हागोन गोख्रै एकाउन्ट एक्जिकिउटिभनि थाखाय टेली MS अफिस इन्टारनेटनि रोंगौथि गोनांफोरा एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि बेथना रोंगौथिनि सायाव सोनारनाय जागोन बेनि थाखाय सोमोन्दै लाखिनो gdas3469@gmail.com बेयाव फल' खालामनो हागोन डिब्रुगढ़नि गियान बिगियान एकाडेमी जुनियर कलेजाव इकनमिक लेक्सारनि थाखाय जायफोर फरायसाफोरा MA खालामना दं बैफोर सुबुंफोरा 8 सेप्तेम्बर रबिबारखालि फुंनि 10 बाजियाव डिब्रुगढ़ बैरांगी मठनि गियान बिगियान एकाडेमीयावनो इन्टारभिउ लानाय जागोन आरोबाव डिटेल्स मिथिनो थाखाय 037323290001 आव कल खालामनो हागोन खावलायहरदों दि जायफोर इन्टारभिउ होगोन बैफोर बाय'डाटाजों लोगोसे अरिजिनेल डकुमेन्ट्स लोगोआव लाबोफा फिउचारखौ सोरां खालामनो थाखाय पार्ट टाइम फ्री टाइम मावना 200 निफ्राय 2000 पार डे आरजिनो हायो गाहायै बैसोआ 18 बोसोरनि देरसिन आरो HSLC पास जायोब्ला गाहाम जायो आरोबाव मिथिबावनो थाखाय 7980243610 एबा 9163687878 बेयाव कल खालामना मिथिनो हाबावगोन गुवाहाटी जालुकबारियाव नीट कचिंनि केमिस्ट्रिनि फोरोंगिरिनि गोनांथि गाहायै फोरोंगिरिया 2 बोसोर एक्सपिरियेन्सनि गोनांथि बेनि दान बान्थाया 30,000 आरो गोबां मोनथिबावनो थाखाय 7086387893 आव कल खालामनो हागोन दिनैनि साख्रिनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों